मोनसे गिख्रंथाव जाथाय दिल्ली विवेक बिहार निउबर्न बेबी केयार देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सास्नि गथ'साफोरनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्ली विवेक बिहार निउबर्न बेबी केयार देहा फाहामसालियाव गासै 7 गथ'साफ्रा दंमोन, जायनि गेजेराव सासे गथ'साया थैना दंखायोमोन। बेनिनो 6 गथ'साया अर खामनाय जाथायनि उनाव थैदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गुबुन 7 गथ'साफोरखौ फाहामथायनि थाखाय गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। थांनाय सनिबारनि मोनायाव दिल्लीनि विवेक बिहार ओनसोलाव थानाय गंसे गथ'साफोरनि देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गासै 7 गथ'साफोरनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला अर खामनाय देहा फाहामसालियाव गासै 7 गोदानै जोनोम जागोदान गथ'साफोर दंमोन। बे जाथायनि उनाव दिल्ली पुलिसा निउबर्न बेबी केयार देहा फाहामसालिनि बिगोमा नवीन किसिनि बेरेखायै आईपीसीनि धारा 336, 304A सांग्रांथि गैयैजों थैनाय आरो 34 नि सिङाव एफआईआर रेजिस्टार खालामदों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला निउबर्न बेबी केयार देहा फाहामसालिनि बिगोमाया बे समाव खारखोमानानै दं। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलॉजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबिटोलॉजिस्ट, ओबीएस एंड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडवांस लाप्रोस्कोपिक ईएनटी सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।